बानलु गोरानखौ सोर जागोन बा बानलुआ रानजोबनाय गासिबो दखान होजोबनाय नै बेफोर हा नालाय खानाया हा गङो माने बेयो मालाय हेयारबेन्डसोनो ना बिराद मोजां नुदों ओमफ्राय नोङो हमथानो थाखा मोजाङै मिथिबाय जोङो दा रिक्साजों थांगासिनो हाजोआव बावखुंग्रि होननोसो जालायलांला क'क्राझारनि बावखुंग्रि जायफोरा जोंनि टंलानिया नुवाखै आंनि गेजेरजों नायबानो जाबाय आंबो गोबावानो जाबायमोन थांनाय बोसोरावबो थांनाय जायाखै दिनै एडभान्स थांखानोसै आरोना मानो होनबा गथ' गथाय लानानै थांनो हाया समफोर प्रग्राम जाबा ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना आङो देखायनि दा आरो दखान सखानबो जाखाबाय मेलाफोरबो दंनो नायनोसै आरो मा नुयो जों दा बेलासियावसो फैदों सान्दुंबो थाखाय थांनो हाया नालाय बेखायनो नै आइयाबो ओरै दङ दिक्सिता जोंहा हाय होनदो जों माहाय थांगोन दे हाजोआव ना बेरायहैनोसै जोंहा बयबो लोब लोब बिराद मानसि थांगासिनो दा बेलासियावसो थान्दा थान्दा बार गुसु नालाय ओंखायनो दा बयबो बिसोरनो मेथाइ लाजागौमोनहाय बिसोरनो चिप्स गारि पार्किं जोबलै जेरावबो नुला आङो माबाखौ देखायनोसो नागिरदोंमोन नुलाहाय नैबे गारि पार्किं जोब बेयावनो गासिबो गारि दोनजोबो सिगाङावबो मोनबोदों मोननै मोनथाम आरोना नैबे जाहैबाय हाजो गुदिनि बेयावथ' पार्किं मोननाय नंखाया बयबो दोननो बिराद फैगोन ना ओंखायनो लामा लामा दखान जालाजोबसै मावोहाय बिराद नैबेनो मेन स्टेजआ बिराद मावो दखाननि दखान नैबेनो जाहैबाय मेन हाजो थांनाय लामाया बेनो बेजोंनो थांनानै गाखोहैगोन मानसिफोरा जों दा सासे लोगोनि आब'नि दखानखौ नागिरदों आरोना गारिखौ गाहायाव दोननांगोन औ नोङो आं बायनायसो दां औ माबा नांगोन ना टावार नांगोन ना टावार नांगोन अ दे रे नोंनि दखानाव खेबने दखान मालिका दे आंनि दखानाव फै हो औ दिनै अपेनिं औ फै मेन हाजो ओरै थांनायथिंनो मोनखायो मा आंबो होफैनांगौमोनहाय दखानखौ गासिबो टिकेटसो नै टिकेटबो फानगासिनो बेवहाय बेयो खेलाया अदालगुरिनिनो जोंनिथिंजायनिसो बेसेबां गांसेयाव लानोसै नामा 100 ना लालायनायसै र' आं देखायदों जायगाफोरखौ गासिबो दखान होजोबनाय नै बेफोर दखानानो जायगाखौनो मोनलायलाया आरोना गाबोन समफोर साननैनि थाखाय बिराद लोब लोब बयबो ओरैनो थाखाया दखान होफैजोबखायो ओमफ्राय जोंखौ खेबग्रायानो गैया आयनाबो बानजायोसोनो बिराद खस्थ' लागासिनो आङो आइदे बायले बाबा मेन हाजो गुदिया नैबेनो जाहैबाय लोगोफोर नैबेनिफ्रायनो स्टार्ट जाजेनबाय ओमफ्राय गाहायावनो फुजा होयो आरो बिनिफ्राय गोजौसिनावहाय फुजा होयो आरो ओमफ्राय नैबे फार्स्ट मन्दिर बियो
नैबेफोर डास्टबिन बेरा खानानै दोनदों बेवहाय गारनो थाखाय आं देखायनि जोंथ' गाखोनो हाला नालाय ओंखायनो देखायनोसैल' आखाइ हाब माबा दाउफोरा गाबनायानो बेसेबांबा गोबावनि उनाव फैदों आङो दिनैसो थांनाय बोसोरावबो फैनाय जायासै नालाय एसे लेट फैदोंमोन जोङो बेनिखायनो फै बैसिम फायसिमब्रा बानायनानै आरो बेयावनो था बाबा थांला नै बिनिफ्रायनो बेवहायनो गिबि फुजा होनाय जागोन बिनि उनावहाय ओरै हाजो गाखोथारनाय गोजौसिम थांनाया बे लामाजोंनो आरोना बाट थांला हाला आङो एफा गोजान मेंनाय मोनबाय बिरादनो दा खुनुरुखुम बैहाय दखानखौ बारनानै बिसिम फैबाय जोङो दखानाबो नुजोबबाय ओरैबायदि दखान बयबो होदों थांफिनसै गाहायाव नायबा हर आखाइ हम आखाइ आब'आबा हमदों माबा दं नोंसिना माथो बे बानलु गोरानखौ सोर जागोन बा बानलुआ रानजोबनाय ओमफ्राय बे बानलु गोरानखौ बिसिना दखानानै ओमफ्राय बे मा नैबे मा ए जुस आरोना बेयो नङा साखिनायदोलाय गोदै नङा मा साखिलाय दे गोदै नंगौ ना खोन्थानांगोन ना ओमफ्राय नोंसोर बानायनो रोंगोन ना रोङा माथो एसे माथो गोदै मार ओमफ्राय बेखौ लोङोबा ए फ्रि दंहाय लोगोफोर लांफैबानो जाबाय बे बाबुमोननि दखानाव बयहाबो हाजोनि खाथियावनो आरोना राइट साइडजों दखानफोरा नोंसिनि दखानखौ प्रम'सन खालामनानै होबाय आं औ बयबो नै दखान सखाननि रेडि जाजोब्बाय गावबागाव मा फानो बेलेग बेलेग बुस्थु आरोना सोरबा जुसफोरनि फानो सोरबा चिप्सफोर फानो सोरबा बेदर एरि जाग्रा बिदि ओंखाम हटेल गासिबो दंजोबो आरोना माने जेबो लाबोआबाबो फैनानै बेयावनो बायनानै जाफैनो हागोन लाबोनानै लानानै हाजोआव गाखोनो मानो बिदि दिगदार जायोना आरो गिलिर जायो बेनिखायनो बेयावनो फैनानै गासिबो दंजोबो आरो जेबो बुस्थु लाबोआलासिनो आरामसे जाफैनो हायो ओमफ्राय फैयोबा फुङावनो फैनांगौ मानो होनबा बिराद भिर जायो आरोना बयबो सोरबा उन्दैफोर फेमिलिफोर गोनाङा जाखानानै फैयो मायो भिर जायो आरो बेनिखायनो फुङाव फैनाया साबसिन आरो गाबोन समफोरथ' ओरैबायदि भिर जाखागोन आरो माथो बुंनो नै बिसोर मा एवदों दा बोरमा ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय आं देखायनि नोजोराखौहाय नैबे गारिनि पार्किं जोबखोमा नैबेजों गारि सोनाय मानायनि ओरै बैथिंबो लामा दङ सालबारि सिं सिं मोजांथार बेरायनो दाथ' थांबा जोङो गोजान जायो ओमफ्राय नैबेयो माथाय नायासै दा ओरै थांबा देखायलांसै नैबे दखाननि गासिबो बेक साइडनि जोब लोगोफोर नोंथांमोननो शेयार खालामबाय आङो क'क्राझारनि बावखुंग्रि हाजोखौ नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट खालामहर जों दिनै एडभान्स फैखाबाय 13-14 गोदो जायोमोन नालाय दिनै देग्लाय 1 तारिखआ एसे सिगां जाग्रोबाय ओमफ्रायहाय हाजो गाखोनायाबो सिगां जाग्रोबाय 12 आरो 13आवसो प्रग्रामखौ लानाय जादोंनो गोदो 13-14 गोग्लैयोमोन देग्लाय 12 जों 13 जों बेनिखायनो दिनै 11आवनो जों फैखाबाय आरो नोंथांमोननो सिगां एडभान्स खिथाखाबाय आङो ओमफ्रायहाय नोंथांमोनाबो बेरायफैबानो जाबाय बिराद मोजां गासिबो लोब लोब बयखौबो लोगो मोनगोन बयखौबो आंथ' ओरै थांबा ओरै सिनायनाय ओरै थांबा ओरै सिनायनाय मोनजोबदों उन्दैफ्रा गेलेगासिनो नै थ' नैबेनो आरोना स्टेजआ प्रग्राम जागोन ना गाबोन मिटिंफोर खेलाफोर जागोन बायदिसिना जेनेबा नैबेयावनो गासिबो मेन प्रग्राम जागोन ना ओमफ्राय ओरैजाय हाजो गाखोहैनाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों माबायदि नुनो मोनखो खोन्थाहरबानो जाबाय जोंबो थांनोसै बेलासि 5ता जाबाय आरो जोङो रिक्साखौ 5तासोनो लाबोखादोंमोन नालाय बेनिखायनो बे सासे आब'नावहाय चावमिन एरि जाबोबाय आरो जोङो ओमफ्राय नै बिसोरो मा जाखो ओमफ्राय दिनै एडभान्स फैदोंमोन जों जाखादों ओरैबायदि दिनैबो मानसियानो माने जायगायानो गैलायलाया गाबोन आरो समफोर ओरैबायदि बुरजा मानसि जाखागोन आरो ओरैजाय दङ माखासे मानसिफोर गिदिर गिदिर मानसिफोरबो दङ थांनानैबो भिडिअ लाहैनो हाला ओरैनो देखायनोसै सोरबा सिनायदोंबा सिनायनो हागोन आरोना
नै गारिफ्रा दहाय गोबां खालिमोन दिनै नुवाखै माबायदि बा बिराद मोजां मोनबाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों बावखुंग्रि हाजोखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो आदाया ओमफ्राय थ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना माखासे आदामोनबो सिनाय लोगो मोन्दोंमोन बेनिखायनो आङो ब्लग होनायखौ एसे बन्द' खालामदोंमोन लाइटआबो नै लाइट फैबाय मोजां जाबाय थ' जोङो थांनो ओंखारसै नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगनि गेजेरजों बावखुंग्रि हाजोखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो फैनाय जायोबा फैनायसै देखायनो नाजागोन मेन प्रग्रामखौ आरोना ओमफ्राय दिनै भिडिअखौ आं बन्द' खालामनोसै आरो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन बाय बाय एन्ड हेपि एडभान्स बैसागु